खुलुमबाय। गिबियावनो बड'जोबनो सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानला बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम सरकारि न'खौ नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनानै मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना जेनेबा बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव मिथिनो हागोन आरो सोरबादि मानसिया नोंथांमोना बे सरकारि न'खौ एप्लाइ खालामनानै मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन, मा मा डकुमेन्ट्स नांगोन बेफोरनि बागै नोंथांमोना आबुङै मिथिजोबनो हागोन। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो लुबैबा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना आबुङै मिथिनो हायो बोरै एप्लाइ खालामनांगौ, सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हायो, मा मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ नोंथांमोना मिथिजोबनो हागोन। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय, जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो। आङो भारत सरकारनि मोनसे अफिसियेल वेबसाइटआव दंफैयो दे, माइ स्किम, बे जोंहा मोनसे वेबसाइट। बे वेबसाइटआव जोंहा गासिबो भारतआव बेसेबांखिनि स्किमफोर दङ बेनि गासिबो फुरा डिटेल्सखौ नोंथांमोना बेहाय मोनफैनो हायो। दा बेनिखायनो आं बेहायनो दंफैयो। दा बेहाय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन फुरा डिटेल्सै नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ, सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन बेफोरनि बागै। नोंथांमोनाथ' स्किमखौ मिथिखायो जानांगौ। जोंहा स्किमनि मुङा जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिन। बे स्किमनि जोहैसो नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हायो दै, बेखौ आं बुंहरनाय जाबाय गिबियावनो। दा बिनिफ्राय बे स्किमखौ माला लन्च खालामनाय बेफोरखौथ' आं बेहाय खोन्थाहरला, जायखिजाया आङो गिबियावनो बेनिफिट्स, जेनेबा बे स्किमनि जोहै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै जुदि नोंनि नामा लिस्टआव फैयोबा नोंथांमोना बे स्किमनि जोहै मा मा बेनिफिट्स एबा खाबुखौ नोंथांमोना मोननो हागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों। गिबियावनो बुंदों जोंहा जायफोर माने प्लेन एरियानि, जायफोर माने समान हायेन एरियायाव जायफोर थायो बिथांमोना न' लुनो थाखाय 1,20,000 रांखौ मोननो हायो। नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबोनो जाबाय, जोंना नर्थ इस्टार्न स्टेटआ बेयो हिली एरियायाव गोलैयो दै। दा बेनिखायनो जोंना बे नर्थ इस्टार्न स्टेटफोरना, जोंना आसामाबो नर्थ इस्टार्न स्टेटआवनो गोलैजोबो नालाय, दा बेनिखायनो जोङो न'खौ लुनो थाखाय 1,30,000 रां मोननो हायो, बेखौ मिथिना लाबोनो जाबाय। दा बिनिफ्राय बे 1,30,000 रांजों लोगोसे जोंहा माखासे फैसाबो मोनफाबावो, एबा मोनफायो माने नोंथांमोना लनबो लानो हागोन आरो नोंथांमोना नायनो हागोन नै, जायफोर नोंथांमोना जुदि न'खौ मोनोबा, नोंनि नामा लिस्टआव दङबा आरो नोंहा न'आ सेंसन जाबायबा नोंथाङा लनबो लानो हागोन, बेखौ बेहाय लिरनानै होदों दै। नोंथाङा गासै 70,000सिम नोंथाङा न'खौ लुनो थाखाय लनबो लानो हागोन PMAYG आव जुदि नोंनि नामा दङबा एबा न'आ सेंसन जायोबा। बिनिफ्राय बे लना नाथायबा जोबोद खम इन्ट्रेस्टआव नोंथांमोना बेखौ पे खालामनांगोन। जेरै नोंथांमोना 70,000सिम नोंथाङा जुदि लन लायोबा न'खौ लुनो थाखाय, अब्ला नोंथाङा 3% लवार इन्ट्रेस्ट रेटआव नोंथाङा बेखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा गासै मेक्सिमाम बेसेबांसिम लानो हागोन ना लनखौ बेहाय बुंखादों, 2 लाखसिम नोंथाङा बे एमाउन्टनि थाखाय नोङो माबा खालामनो हागोन आरो लानो हागोन होननानै बेहाय बुंदों। साबसिडिखौ नोंथाङा मोननो हागोन, बेखौ बेहाय लिरनानै होखादों। जोबोद मोजां खौरां आरो जोबोद मोजां खौरां माने इम्परटेन्ट आरो बेयो जोबोद मोनसे जायखौ जोङो बर'फ्रा गोबाङानो मिथिया, लनबो लाफादेरनो हायो बिनि बागै नोंथांमोना गोबाङानो मिथिया। दा बेनिखायनो नोंथांमोना दायो जायफोरना सेंसन जाबायबा नोंथाङा जेनेबा फैसा एसे होदेरनानै जुदि नोङो न'खौ एसे मोजांसिन लुनो सानोबा नोंथाङा लन लानानै एसे लुनो हागोन। लनखौ नोंथांमोनहा बेसेबां फैसासिम मोननो हागोन आरो इन्ट्रेस्ट रेटआ बेसेबां बेखौ आं खोन्थाखाबाय नोंथांमोननिसिम। दा बिनिफ्राय मोनसे खोथा दे, जोंहा बे स्किमनि गाइडलाइन्स बायदिबा न'खौ नोंथांमोना 25 स्कुवेर मिटार बेबायदि जानांगौमोन, ओमफ्राय हाइजेनिक कुकिं माने न' माने ओंखाम संग्राबो जोंहा थानांगौमोन। नाथायबा दानि गोदान स्किमा जोंहा बेबायदि माबा गैला दै, ओंखाम संग्रा बेबायदि गोनांलाय दा बेखौ बन्द' खालामखो ना माखो नाथायबा नुनो मोननाय जायाखै आरो दासान्दि न' लुनायाव बे ओंखाम संग्रा गोनांलाय बेबायदि न' लुनायखौ नुनो मोननाय जायाखै। दा एसे जोंहा गाइडलाइन्सआ सोलायबाय जानांगौ दै। दा बिनिफ्राय मोनसे खोथाखौ गोसोआव लाबोनो जाबाय, स्वच्छ भारत मिशन ग्रामिन बेनि जोहै नोंथांमोना टयलेट्स बानायनो थाखाय 12,000 रांखौबो नोंथांमोना मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों दै, बेखौ मिथिना लाबोनो जाबाय। नाथायबा बेबो दायो सरकारि न' मोननाय लोगो लोगो बेखौबो माने मोनफानांगोन एबा मोननांगोन, बेथ' जोंहा गाइडलाइन्सआव दङमोन दै सिगाङाव। जेनेबा बे सरकारि न'खौ नों मोनबाय, सरकारि न'खौ लुखांनायनि उनावबो जुदि नोंनि बे फायखानाखौ बानायना होआखैबा अब्ला सानना लानाय जायोमोन नोंनि न'आ आबुं जायाखै बा कमप्लिट जायाखै होननानै। नाथायबा दा गाइडलाइन्सआ मारै जाखो बेखौ दा बेहाय आपडेट गैया दे। जिखियानो जाया मानो बेहायथ' बिदि गाइडलाइन्सखौ नोंथांमोना नायनो हागोन, आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना टयलेट्स बानायनो थाखाय 12,000 रांखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों आरो। दा बिनिफ्राय बेजों लोगोसेनो नोंथांमोना MGNREGA माने जब कार्डआवबो नोंथांमोना मेन डेज हिसाबै नोंथांमोना आनस्किल लेबरनि हिसाबै नोंथांमोना 95 डेज एबा 90 डेजनि थाखाय नोंथांमोना लेबर हिसाबै फैसा मोननो हायो। जब कार्डआव फैसाया हाबो, गासै फैसाया दायो एसे बारा हाबोसै, मानो होनोबा दायो जोंहा सानसेनि लेबरनि खामानिनि दामा एसे बारायखाबाय, नोंथांमोना मिथिखागौ हाजिरानि जोंहा दामा दायो बारायबाय। दा बेनिखायनो दायो 238 बेफोरबायदि एसे हाबफैयो, सोलाय सोल' एफा एनै सोरनाबा खम जायो सोरनाबा बारा जायो, सरखारनि खामानि नालाय दा बेखौ बुंनो हाया। आरो सोरनाबाथ' माने फैसानो हाबबावा, दा बेखौ नोंथांमोना आसा खालामनाङा आरो आसा खालामजागोन, नोंथांमोना चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय। ओरैनोथ' बांसिनानो माने सोरनाबा हाबो सोरनाबा हाबा दै। जायखिजाया बे न' लुनो थाखायथ' नोंथांमोना सेंसन जायोबा नोंनि नामा सेंसन लिस्टआव फैयोबा नोंथाङा न'खौ लुनो थाखाय 1,30,000 रांखौथ' नोंथांमोना 100% मोनखायो, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। बाखिखिनि बे टयलेट बानायनायनि फैसा, बिनिफ्राय बे आनस्किल लेबरनि बे फैसा मोनगोन, जब कार्डआव हाबगोन, बेखौ नोंथांमोना बांद्राय आसा खालामनाङा आरो हाबनोबो हागौ हाबाबो जानो हागौ, बेखौ खोन्थाहरनाय जाबाय दै। दा बिनिफ्राय उजाला बे प्रधान मन्त्रि उजाला योजनानि जोहै नोंथांमोना मोनसे LPG कानेक्सनबो मोननो हागोन, बेहाय बेखौ बुंदों आरो। दाथ' नोंथांमोना बे स्किमनि जोहै मोनखाजोब्बाय जानांगौ, जेनेबा LPG खौ नोंथांमोना प्रधान मन्त्रि उजाला योजना बेनि जोहै नोंथांमोनाथ' मोनखाबाय जानांगौ। दा बे स्किमनि जोहै मोनखाबायबा नोंथांमोना दायो मोनलाबो जानो हागौ, बेखौ मिथिना लाबोनो जाबाय, मानो होनोबा जोंहा बे स्किमाथ' मोनसेल'खा नालाय। दा बिनिफ्राय बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ। फैसायाथ' नोंनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट हाबो, नाथायबा मोनसे खोथायाव गोसोआव ला, नोंनि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थानाय जानांगोन। नोंनि नामा सेंसन लिस्टआव फैबा मालाय मा जानो, नोङो जुदि आधारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लायाबा नोंनि बे फैसाया सेंसन जाखानायबाबो नोंनि बेंक एकाउन्टआव हाबनाय नङा। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो लिस्टआव नामा दङबा थाबैनो नोंथांमोना गोख्रैनो जा बेंक एकाउन्टखौ नोंथाङा सिगाङाव हरनायमोन बे बेंक एकाउन्टजों आधारखौ लिंक खालामना लाहैबानो जाबाय, जाहाथे फैसा हाबनायाव जेबो प्रब्लेम जाया, बेखौ मिथिना लादै, लिंक खालामना लाथारबानो जाबाय जायफोर नोंथांमोना न'खौ मोनगोनबा। एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायानोसै, जायफोर गोरिब जायफोर काच्चा हाउसआव थाग्रा नोंथांमोन गासिबो नोंथांमोना मोनजोबखागोनखा। जों बर'फ्रा गासिबो माने मोजां न'आवलाय सोरथो थाखायो, जों माने बांसिनबो गोबाङानो माने बर'फ्रा गोरिबावनो गोलैखायो। दा सानना नायोबा गासिबो बर'फ्रा बे PMAYG नि जोहै न'खौ मोननांगौ, आंथ' बेखौनो सानखायो। दा बेहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथांमोना नायोबा गोबांथार बेहाय डिटेल्स होनानै दोनदों, बेफोरखौ नोंथांमोना फरायाबाबो जागोन। जायखिजाया जायफोर नोंथांमोना पाक्का हाउस गैयाबा नोंथांमोना मोननो हागोन, बे स्किमनि जोहै न'खौ मोननो हागोन, एप्लाइ खालामनांगोन, ओरैनोथ' मोना, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। जाय न'खराव पाक्का हाउस गैया नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दै। माखासे आरो बेहाय पुरा डिटेल्स खोन्थाना होदों, बेफोरखौ नोंथांमोना नायफैनो हागोन, गावबा गावनो फरायनो हागोन। आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोननो होनानै दोनगोन दै, जाहाथे नोंथांमोना गावबा गावनो माने नायनानै मिथिनो हायो। बिनिफ्राय एप्लिकेसन प्रसेसनि बागै एसे खोन्थाहरनो सानदों दै। दाथ' नोंथांमोना बे स्किमनि जोहै अनलाइन एप्लाइथ' खालामनो हाला दै, सिगाङावसो जोंहा अनलाइन एप्लाइ जायोमोन, दाबो जोंहा जानो हागौ अफिसियेल बिथांमोनाल'सो एप्लाइखौ खालामनो हायो जानांगौ। दा नोंथांमोना अफलाइनसो दायो बेखौ एप्लाइ खालामनो हायो दै। दा बे एप्लाइ खालामनो थाखाय गोदान फर्म बेबादि जेबो माबा आपडेट फैया दै। दानिया जोंहा माने माखासे मेम्बारफोर सोरबा अफिसियेल मानसिफ्रासो बिथांमोना फैनानै लांफैयो दै, नोंनि न'आव फैनानै लांफैगोन बिथांमोना। दा बिनिखायनो नोंथांमोना दायो माने थोंजोङै गावनो एप्लाइ खालामनो हानाय बेबादि सुबिदा गैया दै। जोंहा माखासे मेम्बारफोर थायो, माखासे माने अफिसियेल मानसिफोर थायो, बिथांमोनासो नोंनि न'आव फैगोन आरो जुदि नोङो न'खौ मोनाखैबा बिथांमोना नोंनि न'फोरखौ माने गासिबो नायफैजोबगोन आरो डिटेल्स बिथांमोना इनकुइरि खालामफैगोन। बिनि उनावसो जुदि नोङो एलिजिबोलबा एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथाङा मोननो हागोन आरो। माखासे लिस्टखौ लांफैयो, बेहाय नोंथांमोना नामखौ हरबासो नोंथांमोना बे स्किमनि जोहै मोननो हागोन न'खौ, बेखौ मिथिना लाबोनो जाबाय। दा बिनिफ्राय नोंथांमोना जेनेबा मा मा डकुमेन्ट्स होनांगोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों। दा जोंहा एप्लाइआ एसे कमप्लिकेटेड जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन दै, माने इजि नंला एप्लाइआ। ओरैनो अनलाइन एप्लाइबाथ' गासिबो एप्लाइखौ खालामनो हागौमोन, दाना अफिसियेल बिथांमोनासो माने नामफोरखौ लांनानै एप्लाइखौ खालामना होयो आरो। बिनि उनाव आरो जोंहा खोथा थाबावगोन मोननाय मोननैया, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। नाम लांबानो जेनेबा नोंनि एड्रेस गासिबो डिटेल्सखौ लांबानो दि जोङो माने नोंथाङा न'खौ मोननो हागोन, बेखौ दा सानदै नोंनि नामा फैनोबो हागौ लिस्टआव, फैयाबो जानो हागौ, बेखौ बुंहरनाय जाबाय। दा बिनिफ्राय मा मा डकुमेन्ट्सखौ होनांगोन, आधार नाम्बार बेखौ एबा आधार कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन, आधारा बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनाय जानांगोन। आरो जायफोर नोंथांमोना दासिमबो लिंकखौ खालामना लायाखैबा जिखिनि जाया नोङो गभर्नमेन्टनि दायो स्किमफोरनि माबा मोनसे लाबखौ मोननो लुबैबा नोंनि बे आधार बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बिनिफ्राय जब कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन, बेंक एकाउन्ट डिटेल्स नोंथांमोना होनो नांगोन, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। SBM number दङबा नोंथांमोना बेखौ होनो नांगोन होननानै बेहाय बुंदों। बिनिफ्राय फेमिलिनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगोन, बेखौ बेहाय जोंहा बुंदों आरो। दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ। दायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों जानांगौ गोबाङानो, नाथायबा जोंहा माखासे लिस्ट लांफैग्रा थागोन। नोंथांमोना जुदि मोनाखैबा नोंथांमोनखौ थारैनो नायसनखागोन, सानसेबाबो फैनानै बिथांमोना नायफैखागोन। बिनि उनावसो नोंनि गासिबो डिटेल्सखौ लांगोन बिथांमोना। बिनि उनाव नोङो जुदि लिस्टआव नामा नोंनिया फैयोबा अब्ला नोंथाङा न'खौ मोननो हागोन दै। सेंसन लिस्टआव जुदि नोंनि नामा फैबाय अब्ला नोङो माने न'खौ मोनखागोनखा आरो। नाथायबा फैसाया हाबनायाबो एसे प्रब्लेम जागोन जुदि आद्रा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा। दा बिनिखायनो लिंकखौ खालामनानै लाथारबानो जाबाय गोख्रैनो, गावबा गावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै नोंथांमोना लिंकखौ खालामना लायोबानो जाबाय। जोंहा बे PMAYG बे न'नि थाखाय जोंहा माने गोबां माबा सोलिगासिनो दं दायो। गोबां मानसिफ्रानो माने सरकारि न'खौ मोननो हागोन। जायफोर नोंथांमोना थालांदोंबाबो नोंथांमोना सिन्था खालामनाङा, नोंथांमोना मोनखागोनखा। दा बिनि थाखाय जोंहा माने गोबां फैसाफोरखौबो सेंसन खालामगासिनो दंखायो नालाय, स्टेट गभार्नमेन्टआनो जा जोंहा सेन्ट्रेल गभार्नमेन्टआनो जा माखासे टारगेट बिथांमोना लागासिनो दङ। दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा बे स्किमनि बागैनो भिडिअनि बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गासिबो मिथिनो हायो। चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।